मोसौ गाय माथामा दिनै मोजां खोनादों दा हमथालायदों आंथ' आब'खौ नाहरलाय लावथियाव हमथालायदो माबा जार्सि मासे जार्सियानो जार्सिया जार्सि मासे जार्सिया फाख्रा उन्दै हमथालायो आरो जार्सि नोंनिया एसे गुफुर हेलौ लोगोफोर जोङो दायो नै न'से जों न'खराव फैदों आरो ना माइलिनि थाखाय माइ गाग्लिनानै माइ नानानै लांनो आथिंजों माबागोन आरो नागोन आरो आथिंजों नाफेराखै दिनैसो फार्स्ट टाइम लोगोफोर नायलांदो आथिं दुलुन होगोन जोङो आङो नाफेराखै ओमफ्राय दिनै नानो होलाबायदों आंखौ ओमफ्राय नै मा जायो मिथिया आरो गामियाव जिखुनु इसानाव फैदो आरो नायलांदो आसोलफोरा लागायबायानो नै आथिं माइ दिहुननो गोनाङा नानानै थिंब्रैनो बारायबाय थादो लागायबायनो आसोलफोरा दा आंबो नानाय नायनांसिगोन माला हागोन आयु आथिङा आलौजोबगोन दिनै lain kama मालाय नियम दङ नै इदिखौ माबानासो नानांगोन आरो ओइ मोथिखौ बै मोथि खानायनि माबाखौ खेमब्रुनांगोन माने नियम दंलायलायोनो आरो जांख्रिनायाव फिथाइ थायो सनानि जांख्रियाबा भिडिअखौनो बानायनो रोङाखै बैसां हिनजावफोरबायदि नुबाय नै लोगोफोर नायलाय मिसलिया जाजोब्बाय जोंना माने बैसां बर' एखे जाजोब्बाय आरोना होख्लायबाय सानैबो मुस्रिखौनो इदि खाना होखाबाय नै लोगोफोर ओमफ्राय आं नैबेयाव नानोसै दा बिदियाव होबाय मोसौ गाय माथामा दिनै मोजां खोनादों दा हमथालायदो आंथ' आब'खौ नाहरलाय लावथियाव हमथालायदो माबा जार्सि मासे जार्सियानो जार्सिया जार्सि मासे जार्सिया फाख्रा उन्दै हमथालायो आरो जार्सि नोंनिया एसे गुफुर आब'खौ ओमफ्राय फाथियावनो एखे गोसोमहां हाला उदै जाजोब्बाय बाला नोंसोरखौ इखौ दांग्रि फै दांग्रियो फै दांग्रिखौ नाजोबनांगौ नै लोगोफोर सय दांग्रि नङाबा लाद दांग्रि नानांगोन जोङो अ आठ दांग्रि दिनैसो फार्स्ट नै इसे माबाय आरोना लोगोफोर एफा बुरजा नाखांबाय माने आब'मोना आंहा इसिंल'लायनो मोसौ गाय माने एकदम होख्लायगासिनो आंना मोसौ गाय मानैया बिराद जार्सि मासे माबा जार्सिदा हायो जार्सिना थाब जार्सिना बांसिन हायो माने गिलिरबो नालाय गिदिर नालाय गाबानो सिरिलांखायो बिसिना मालाय नादावग्राखाय हायो माने लोगोफोर नै आंना माथो इदि जाजोब्बाय गेथ्रासो जाजोब्बाय आंना फिथाइखौल' नायनानै गाना गाबाखौबो गाख्लेबाय दङ माबाखौ इयो मा होनो नैदि इदि फिथाइखौ इदि गाखोनो नांगौ बेयाव हमथाना ला ओमफ्राय नैदि फिथाइखौ इदि गालाय थाब जायो आब'खौथ' बैसां नुखाबाय आं गस्ला दं आरो बैसां हिनजाव नुखाबाय बाला सानैखौ गेजेराव थानायालाय जोंना दसे नाग्रोनि र' हायदो नै जोंना रजेया बैसांनाव माइलि नाफैनानै बेसेरा मेंबाय दुब्ला पात्ता जाजोब्बाय
माइ नायैहाय नाफेराखैमोननो बिसोरो মিচিঙে বড়োৱে একেলগে মাৰিছে ইফালে চাওকচোন মই নাযায় বাইদেউ ঘৰত ইমান ধুনীয়া গাভৰু কিবা চেহেৰাটো কালি ইয়াৰ গৰৰ মানুহটো কেনেকুৱা আছে বুলি বিচাৰি আপোনাক আমি চিনি নাপায় মানুহটো দেখি পেলাই তাৰে ঘৰ আছিলে বুলি কিবা এই কিবা বিশ্বকুমাৰৰ বনি এইটো মই আৰু এই তিনজনে থাকিলে মানে কিবা ইমান আঙেতো মই এনেকে তই দুজনে আঙাটো মই দেখি কিনি सोलाय दे आरो ना माइलिखौ जेनेबा मा माइ होनोमोनलाय हरिमल परिमल इयो हरिमल माइलि ओमफ्राय जोङो रनजितखौ सोलायदो आरो ना ओमफ्राय बिसना नाखानाय नङा नालाय जोंना आरो नाखानाय आरो ना जोंना नाना लांनाय माने নাই ना बायदि कुचि सायासले आथिंखौ साजोब्बाय नानो रोङा नालाय অৰুটো কিবা অৰু আছিলে इदि नानानै इदि खालामदो लोगोफोर नायलाय আমাৰতো ছোৱালীয়ে নাই मोसौ गायफोरा नागासिनो दं नातिनिটো एसे बुनायखौला सासेहायनो माइ दोनफैजोब्बाय आथिं नानो बाबाय आथिङा साबायनो आलौजोब्बाय ओंखायनो आखाइजोंनो बुस्रिगासिनो नै जोंखौ हेल्प खालामदो मादै मोनाबो बायदेवा मेंबायनो बबेनखौ लाग्रालाय हजों বগেনকে লাগলাতো ইমান ভাগৰ লাগিছে এতিয়া মন নাই দানটো কি কৰিব আৰু উপায় কামা পেটটো নাজানে উপায় কামা পেটটো ভোক লাগিলে চুৰ কৰি কোনিয়ে খাইছে না নকৰাকে খাইছে না নাজানে এই কাৰণে মানুহে মাৰ খায় সেইটো কাৰণে ন फाइनालि लोगोफोर दायो जोङो जावखांहां जाबाय आरो थिंथाम जावखांबाय आरो ना नै लोगोफोर ओमफ्राय मैसे एसे दंबावो आरो जावखां जादों आरो ना थिंसेल'सो जासिगोन एसे आग्लायबावसिगोनसो नै आं अमा आदार होनो थांग्रोनोसै दै आगै स' लोगोफोर आं बेयावनो दोनथ'बाय आरो ना आङो थांग्रोनोसै माने न'आव बिसोरो थिंसेखौ जावना फैथोसै बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो ना लोगोफोर बाय बाय